गाम्बारि जागोनथ' जायोब्ला माइ जायाबाबो औ माइ जायाबाबो गाम्बारि जागोन बे बेरायावबो मा दं न'आनो गेसेंथारना आरो माइआलाय जायो नै आलि दंलायो ना आलि दङ थ' हादान बायदि नुखायोना गोदोनि हादान बायदि नुयोना गोदोनि हादान बायदि फान्थावफोरबो जागोनलै बाहाय बिराद गायबा फान्थाव जागोन फान्थाव बानलु औ बानलु जाजोबगोन नै दा दैज्लांनि आबाद लेस्रा थेस्राफ्रा गासिबो जाजोबगोन औ बिन्दा रावबो गैया होनदां नै लोगोफोरा एखेबारे हादान बायदि मोनजोब्बाय आं नालाय दिनैसो बेरायफैबाय आङो एकदम हाजो गुदि दलाफारा होनो नामा मा गामिमोनलाय मा गामिमोनलाय रा दलाफारा ए हाजो गुदि दलाफारा एखेबारे हादान बायदिसो नुबाय आङो दिनै फैजेननानै मोजां जायगायालाय गय गायलाजोब्बाय नै ओइ सेस गयालाय गोजौ गोजौथार ओइनो अबावबा बिराद अन्थाइ दंनो अ